खुलुमबाय, आं जनाली बर'। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। दिनै 2023 मायथाइनि 20 सेप्तेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। चिरांनि बिजनियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मोब्लिबजों बोजानानै सासे आबादारिया जायगायावनो जिउ गोमायो। मिथिना मोननाय बादिब्ला खरगेसर मुंनि सासे सुबुङा थांलाय फैलाय खालामग्रा बारिनि लामाजोंनो मैदेरनि उदखारनि थाखाय रैखा मोननो थाखाय न'आवनो बानायनाय गुनानि मोब्लिब थारखौ खमैबो 600 मिटारसो गोजानाव सोरगिदिं सोंथेनानै दोनदोंमोन। नाथाय मैदेरनि सोलाय मानसियानो मोब्लिबजों बोगथाबजानानै जायगायावनो थैनो गोनां जायो। बिजनीनि 12 नं हा गोदाननि थागिबि गबिन्द बर्मना मोनानि 10 रिंगासो समाव गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो बेबादि दुखुनांथाव जाथाया जानो मोनो। थैनाय गबिन्द बर्मन बिथांनि बैसोआ 35 बोसोर बैसोनिमोन। ओरैहाय गामिनि थागिबि सुबुंफोरा अजद होनाय बादिब्ला खरगेसर मुंनि सुबुङा हा दखल खालामनो थांलाय फैलाय खालामग्रा लामायावबो मोब्लिब थार सोंनानै दोनदों होननानै बुंथिदों। बर' हारिनि सुबुंफोरखौबो गेलेनायनि बिथिङाव गोबां जौगानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो इन्डिया हादरनि जानानै आन्डार 19 फुटबल गेलेनो थाखाय खाबु एबा सुबिदा मोन्दों। बिथाङा 21 सेप्तेम्बर खालारखालि इन्डियानि जानानै फुटबल खेला गेलेगोन। 21 सेप्तेम्बर खालारखालि इन्डिया आरो बांलादेश हादरनि गेजेराव फुटबल खेलाया जागोन आरो बे खेलायाव गोगोमसार गयारी बिथाङाबो बाहागो लागोन। गोगोमसार गयारी बिथाङा क'क्राझार जिल्लायाव थानाय सादर सहरनि मालानदुबि मुंनि गामिनि थागिबि। बिथाङा 7 बोसोर बैसोनिफ्रायनो फुटबल खेला गेलेबोदोंमोन। बेबादिनो 13 बोसोर बैसोआवनो बिथाङा डिस्ट्रिक्ट लेभेलाव फुटबल खेला गेलेनो खाबु मोनदोंमोन आरो दाबो इन्डिया हादरनि जानानै फुटबल गेलेनो थाखाय खाबु मोनबाय। थकुवाखाना महकुमानि थकुवाखाना सदर थानानि सिंनि 1 नं थेक्रागुरि गामियाव फुजानि प्रसाद जानानै 108 सुबुंफोरनि देहाया गाज्रि जादों होनना मिथिना मोन्दों। गामिनि आइजो समाजा नेम फालिबोबाय थानाय भाद्र दाननि फदिया नामा रबिबारखालि जोबो। 1 नं थेक्रागुरि गामिनि हरि मन्दिरनि मोखाङाव जानाय हाबाफारियाव प्रसाद रानना होदोंमोन। बेखौ जानायनि उनावनो मोनाबिलि समाव गोबां सुबुंफोरानो गोबानाय, उदै सानाय, खिनायजों देहा गाज्रि जानायखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव लाना थाङो। थकुवाखाना सोरखारि देहा फाहामसालियाव जायगा गैयि जालायो होनना मिथिना मोन्दों। जायनि थाखाय बारान्दायावनो बेरामिनि फाहामथायखौ खालामनो गोनां जादोंमोन। देहा गाज्रि जानायफोरखौ 7 डक्टरफोरा फाहामथाय होगासिनो दङ। जिल्ला बेंगिरिया जाथायनि खौरां लाहैदों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया जागोन होननाबो मिथिहोदों। बिजेपियानो इउपिपिएलनि बस। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिसि कन्ट्रेक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रेहाय होनानै बर' लाइमोनफोरखौ आर्मि, पुलिस आरो पारामिलिटारियाव साख्रिनि जि थिसनथाइ होनो गोनांमोन दिनैसिमबो मानो होनो हायाखै? बिटिआर गोरोबथायाव थानाय गोबां दफाफोरखौ मानो दिनैसिमबो मावनो हायाखै? बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंथि सोंनो नांसिगौ होननानै बुंथिदों बिक्रम दैमारि बिथाङा। बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोर जेरै बर' लाइमोनफोरखौ आर्मि, पुलिस आरो पारामिलिटारियाव थिसननायनि थाखाय आरो बर' लेक्सारारफोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय गोरोबथायाव जि दंमोन दिनैसिमबो साबैसेनो थिसनथाइ होनो हाखो? बेखौ रायजो राजाफ्रा बिटिसिनि एमसिएलए, इएम, एमएलए, मन्त्रि आरो बिटिसिनि चिफनाव सोंथि खालामनांसिगौ होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो अदालगुरियाव एनआइटि जानांगौमोन, टंलायाव इनस्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट आरो भैरबकुन्दआव इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभार्सिटि, रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि, नेशनेल स्पर्टस इउनिभार्सिटि, बाक्सायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लुनो थाखाय बिटिआर गोरोबथायाव जि खोथा दंमोन बेफोर मानो दिनैसिमबो जायाखै? बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंथि खालामनो नांसिगौ होननानै बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। लोगोसे माजबाटनिफ्राय हलंगिनि गेजेराव निउ हाइवे जानो गोनां दंमोन आरो टंलायाव रेल लामा बारस'ग्रा फ्लाइअभार जानो गोनां जि खोथा दंमोन बेफोरो मानो दासिमबो जायाखै? बेखौ रायजोफ्रा सोंथि खालामनांसिगौ होननानै बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बेफोर खोथाखौ बिजेपिनियावबो सोंनो नांगोन। मानोना बिजेपियानो इउपिपिएलनि बस। बिजेपिया जि बुङो बेखौनो बुङो बिथांमोनहाबो। इउपिपिएलनि इएम, जिएम, चिफखौ
खोमायाव हमनानै जायगायावनो फिदिंनानै दोनफिनो बिजेपि दोलोआ। राजखान्थि बा फरायसायानो जायाथों मानो खोमायाव हमनानै फिदिङो, जेराव धरना होनो थिनो बेयावनो होयो आरो जेराव थांनो थिनो बेयावनो थाङो। नाथाय दिनै बिटिआरनि दफाफोरखौ मावनानै होआब्ला जोंनि जायगायाव हाबनो मोना होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोरबा बुंनो हागोन नामा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि दिनै जोंनि मानसिफोरा गले गले गावथारजानो गोनां जादों, बेनिखायनो खौसे जानो थाखाय बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफनि इएम एमसिएलए आरो आफादगिरिफोरजोंबो सावरायलायनाय जादों। जोंबो सानसे खौसे जागोन होननानै बिथांमोनाबो बुङो। नाथाय खौसे जानो थाखाय जों बयबो आगान सुरनो नांगोन, जाहाथे जों गोख्रों सरकार दानो हायो आरो खनले खनले एनकाउन्टार खालामजानाया आरो गुबुनजों सोबख'जानो गोनां जाया होननानै गोख्रों रावजों बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। मैया नंखाय सना बानायना फानग्रा 3 फालांगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बिसोरनि मुङा जाबाय मुक्तार हुसेन, सारिफुल इस्लाम आरो राकिबुल इस्लाम। बिसोरनिफ्राय 1.5 केजि नंखाय सनानि नाव मोननो हादों। बिसोर 3खौबो सनितपुर जिल्लानि गफुराव थानाय बरिगावआव हमनो हादों। बिसोर 3बो लखिमपुर जिल्लानि। बिसोर गफुराव नंखाय सनानि नाव बानायनानै फाननो फैदोंमोन। बे समावनो 3बो आसाम पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव बिबुंथि होनानै खैफोदाव गोग्लैदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव बिबुंथि होनायनि हेंथायै उत्तराखन्डनि उत्तम सिंह नगर डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो सामान हरदों। फैगौ 21 सेप्तेम्बराव बिजिरसालियाव नुजाथिहैनो नांगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थांनाय 2022 मायथाइयाव उत्तराखन्डआव जानाय बिधानसभा बिसायख'थियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो थांनानै फोसावदिं मेलाव बाहागो लाहैदोंमोन। बेयावनो राहुल गान्धी बिथांनि सायाव बिबुंथि होदोंमोन गिबि मन्त्रि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि पाकिस्तानाव भारतआ जेनेरेल बिपिन रावातनि दैदेननायाव सार्जिकेल स्ट्राइक खालामहैनायनि फोरमान होनो थाखाय बुंथिदोंमोन राहुल गान्धीया। बेनि उनावनो बिनि फिननाय होदोंमोन गिबि मन्त्रि बिथाङाबो। अजद होनाय बादिब्ला राहुल गान्धीया सोर बिफानि फिसा बेखौ सोरबा सोंदों नामा? नोंथाङा अदेबानि राहुल गान्धीया सासे आर्मिनि सायाव बेबादि सोंथि खालामनो जेबो मोन्थाय गैया होननानै बिबुंथियाव बुंथिदोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे बिबुंथिखौ लानानैनो राहुल गान्धी आरो बिथांनि बिमा सनिया गान्धीखौ मानहानि खालामनाय जादों होननानै मानहानि केस फाइल खालामदोंमोन उत्तराखन्डनि कंग्रेसनि बुंथिगिरि गणेश उपाध्याय बिथाङा। बे केसनि सायाव बिथा खालामनानैनो उत्तराखन्डनि उत्तम सिंह नगर डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो सामान हरदों। मा जाहोननि थाखाय आरो मानो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेबादि बुंथिखो, बेनि सायाव 21 सेप्तेम्बराव कर्टआव फैनानै खेंफोरथि होफैनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो सामान हरदों कर्टआ। मैयानि दिनाव सासे पुलिस अफिसारा दंफाङाव खानानै बुजादों राइजोफोरजों। मिथिना मोननाय बादिब्ला पुलिस अफिसारा सासे आइजोनि न'आव हाबना आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, नाथाय हायाखिसै। जिनाहारि खालामनो नागिरनाय समावनो आइजोनि गामिनि मानसिफोरा नुनानै बिथांखौ दंफाङाव खानानै बुदों। बेबादि समाज बेरेखा हाबा मावनायनि दायाव राइजोजों बुजानायजों लोगोसे साख्रिनिफ्रायबो सासपेन्ड खालामजाबाय। दुथां पुलिस अफिसारनि मुङा सान्दीप कुमार आरो बिथाङा पुलिस साख्रि मोननाया 2 बोसोरल' जादोंमोन। बे जाथाया उत्तर प्रदेशनि आग्रायाव जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।